बे नायलायनाय सिबिङा बे एफा गिदिर गिदिरमोन जा गोजौ गोजौमोन नै फिथाइयानो थाइसेबो गैया ओरैनो बिफांल' मालायफोरना बेसरानो जौगोजोब्बाय जोंनाथ' गैया दाबो जा गोरलै मानसि जिरायना थानाय बायदि नुहुरो हेल' लोगोफोर गुड मर्निं जों दिनै एकदम बेरायलाबायहैनो नागिरदों आरो नै बेसर बारि बागानफोरखौ नायलाबायनो नागिरदों माबायदि जाखो मैगं मुला माबा माबि दङ नालाय गोजानावसो आरो बिराद गोजानावसो गायफैदों बेखौ नायनो फैदों आरो जोङो दिनै बायनो फैदों आरो बेफार फैदों सासे बायना लांनो फैदों ओंखायनो एसे नायो आरो जोंबो दा नै ओरै बेहाबो नानिखौ बानानै थाबायगासिनो दं बैफोरनाव नै नाहरदों नै गोजानाव जा गोजानाव फैखादों आरो न'आ बिराद गोजानाव थाबोबाय औ जोंना नैबे न'खरसेखौ बारना बैजोंसोबाव आरो नै बै सिबिं गोजामोन एबाराव सिबिङानो हाजायाखै आरो बांसिनानो हाजायाखै बे रानजोबदों मानसिनि जौसिन जौसिनमोन नै जि गोजौ गोजौ जादोंमोन हाजायाखैनो आरो सिबिङा ओरैनो रानहोलाबायनानै एवगारलाफिनलांजोब्बायसो ओरै नाहरलाय हनै बेफोरो नै गासिबो हाजायाखै बे हरैनिया हाजाजोबाखै दा बेसरा बैनो आरो हनै जोंनि बेसर बैयो बिसोरो थांग्रोथारबाय सिगां सिगां नानिखौ बानानै जि गोजानावसो फैखादों हायाबो दलहा दलहाथारावनो दंफांफ्राबो जि गिदिर गिदिर दंबावो आरो मैगङा हनै बेनो बेसरा बिबार बारहोनांगौलै जोंना अर सायनोसो मोजां जाबायलै बनफ्रानो बेफोरनि मुराफ्रा नै बेसरा माबायदि जादों बेसर बिबार बारहांबाय बेबो बारलाजोब्बाय नै बेहाबो बिबारा माने फुग्राफ्रा मुलाया नै जोंना रानला जोब्बायसो नै माखासेयालाय लाइआलाय माने मा गोमोथिं साइज जाबाय बिबारसो बारगौलायबाय लाइआ दानो बेबो माबा बिदोंमायसो दावखोजोब्बाय ने लाइआ नै लाइआ माबायदिसो दावखोजोब्बाय नै लाइ फुआव जायो दा बे मुलासो दा बे नै ना लाइसो बिलाय मुलासो दा फुआव जायोना बे नै एसे फुआव जायो नै एसे देरबावनांगौ आरो देरनायालाय एसे गिदिर गिदिर बासिनानै फुजाबावना ए नैबे मुला रायख' सलाङा बेखौनो फुदों फुजा दंबावोना हनै गिदिर गिदिर नैलाय बे दुन्दिया गोजा लाफा बियो नै लाफायाबो जाबाय थाबायना जाबाय नै खागासिनो नै बेफाराव बेनो आमाय बे आनै बेसरालाय मोजां जाबायमोन जानायालाय बिबारावलाय फिथाइफ्रावसो माबायदि जागोनथाय बिबारावलाय बुंनाङा जोंना बे बिबार बारनाया बेल' आरो दाबो ओमफ्राय नैबे माखासेया बे गोरलै गोरलै गोजा नै बे गोरलै गोजासो गासिबो नै ओरैनो नायलाबायनोसै जोङो नै बिराद गोजानथार आरो बैसिमाव नै गोजानथार सिफायनो दंबावोसो माखासे बाव सिफायबावनांगौसो बे नायलायनाय सिबिङा बे एफा गिदिर गिदिरमोन जा गोजौ गोजौमोन नै
फिथाइयानो थाइसेबो गैया ओरैनो बिफांल' नै फिथाइ गैया हाजाया मुजाया ओरैनो गारनांबाय बेफोर नायलाय नै एफा मोजांमोन लांदांखा फिथाइयानो गैया थाइसेबो मा जाखो हानो मोनलायलायो बेहा जोंनि लाइनावसो गोलैयोमोन माथो ने फोब्र'दों सिबिङा जोंनिमोन ए जोंनिसोमोन आंलाय दस्राफोरनिसो दा हानो मोनाखै नै एफा गुवार हानो मोनाखै नालाय बिगासे बायदियानो हानो मोनाखै ओरैबायदि फोनानै फोनायाव फोबाय खस्थ'नो गैया नै जोंहा बेरायफैनानै दायो थांफिनगासिनो नानियाथ' उन्दुबायसो नै सान्दुङाबो गैथारा थान्दाथार दिनैहाय बोथोरानो मालायफोरना बेसरानो जौग'जोब्बाय जोंनाथ' गैया दाबो जा गोरलै गोरलै ने थारुनबो गायफाबायना आं जोंना थारुनबो गायफाखाबाय दा गायबा थाबनो फाननो मोनो आरो आंजोंहाय मा लाहोजाखो नै दायो मा होनो एसे दोथाबला दोथाबलि दंबावो नालाय बेखौ एसे दोथाब होहैनोसै आं लानानै गैया न'आनो दाबो जोंना कमप्लिटानो जायाखै ने बेसर बारिया नै मालायफोरना बिबार बारलाय लांबाय नै जोंनावलाय नै जि बरिया जाखादों हरै नै मोजां मानसि जिरायना थानाय बायदि नुहुरो बै दंफां मुराखौनो जि बरिया जाखादों हनै गोमो मालाय साहाजों जोंनासो दाबो नायलाय जोंनिया अलसियानि नालाय ने नै बिफांफोरा दाबो बायजोबथाराखै आरो दंबावो एसे नै बेखौ सावला सावलि खालामनांगौ होमबासो थाब थाब माबायोना बेफारि फैनायाबा थांखो ना माखो बेसर गोनांआलाय थ'